যে অমহাই বয়স ঈশ্বর বুমতুই খ্লাই সিলিয়া অমহাই বয়স বুमा बुफाबाय दंल' लखे दावनानै बुमा बुफानि माया सावै बावनि हामजाक मुंजोंनानै अमहाय जरावा बेलायखि खारि सुसु जों जे नुखा जे नरक मिडियानि बिसिंतै जों नुखा बनि बागै आं बिसेसकै मिडिया निचिनि ताखुक संनां बेलायखि हामबाय मारवा हाया हंखाय जों मिडिया जुदि ग्रै हंखाय अ बर' रखनो अमहाय जे सुग्यांजाक जोंहाय बारा बिसिं लाई दंनाय बर' रख अमहायखोनो जों सियां लाई दंखामो सुबानान मुसुखोनो खा दंखोनो जों सुबालाय मानला खामो बने बागैनो जों जे मिडियानि बिसिंतै नुबाय जे अमहाय चेराय अमहाय बयस बुमा बुफावै करवै मुथुजाकनानै जरावा बुमा बुफाबाय गोबागै थुनानै जरावा हारि सुसु खालायै बुमा बुफाजों बेफोरखौ थिनि खालामखा फेवा साइमेयावो गायथ' हायदि इसोर ताम खालायजों सिया बने बागैनो जों दिनै मिडिया रंग माध्यमे नुबाय जों बारा जे जोंना वान टु लायै हठात मियानि सालाता हायदि जोंबो थाङै नायलायनो जों अ जायगायाव थाङै नायै बर'खौ जे मानसा जों आरो बैहाय गोनाङै फैमानिया जों अ जायगायाव चिनि बारानो रोनानि फैमा बैया फेबा जों जे मानसा चिनि खाबाय खा गाहामबाय खा गुवारबाय जों जे मानसा चिनि सुबानानै जों फैमानिसे जों अ जायगायाव बनिसे ताइबो गोरैबो दंखाना बनिसे ताइबो सुगियाबो दंखाना बनिसे ताइबो बिपद नै खालाय दंनाय ताइबो दंखाना फेबा अबजार अबहायराव मिडिया चिनि फोकास खाया मुजिया बने बागै मिडिया रंग बिसोरनि जाथाव होनना जों अ जायगायाव जे मानसा सुबाना फैबाय अ जायगायाव जों साइमानो खोनागा जों लामाव बा जों मिडिया रक्तैबो नुखा बर' गोबां मा किसे मिसा सुबालाय दङ फेबा जों सुबा माने हेता किसे बुनि हायखि जुदाखि जों मा सुबालायखा जों वान सुक माने तीन रक बाय फैना हनाय हेले जों आरो साइमा सिनि खाथुत्रा एमएलए बिसोरखौथ' बिनि बिसिंतै जों तीन फैनि खोनाका ओमफ्राय जों टारगेट मोन तीन दंने फेबा जों तीन दकनिसाय अबो नु खंने गायसे सामु अ जायगायाव जों माइरं किसा फिल्टार गला हायके सिंटेक्स चेयार बा फेन्डक अब हायके जों जे मानसा दल मिलुइ जों आरो जे मानसा जागे जे मुसुं माने सुबालायखा बने बागै आं दिनै अबो खयने मुसुंनाय जे अ खुंनि बर' रक हायके बिनि ताखु गोबां सबलि रक दंमार जुमां निथिना अबो खुंनि दंनाय जों आरो जे मानसा चिनि खा गाहामबाय सुवा मानो नरक शिकार खायदे नरक यासा जादे जों जे मानसा चिनि सुवा मानो नरक यासगै खा खुबाय यासगै नारि बने बागै जे जों मान माने सुवा माने अबनो नरक बखाबाय संकष्ट खालायै कायथर हाके नरक जार बिसास खामे ननि मताय ईश्वर कायथर जेखुनु जागा नरक सुरिदे जों अमहायखोना सारा तिरपुराव अमहाय जुगिया खालाय दंनाय मासे मांनि खालाय दंना जत्त जों तिप्रा साराव जत्तनो खा गुवारबाय खा गाहामबाय सुबावै जों जत्त जागानो ताइबो बर' रखनो जों हेल्प खायमानो दिनै नरकनि दिनै बांगयो नरक सुरिदे सानदे ताइ अमहायके सारा तिरपुराव जेखुनु बर' जेखुनु एरियाव खालाय दं हांखाय नरक मिडियानि बिसिंतै नरक फोकास खालायदों हांखाय खा गुवार खा गाहाम सिनि बर' रक ताबुबो दंखो ताबुबो सिनि खा गाहाम दंनाय रक बा खा गुवार दंनाय रक जों आरो ताबुबो दंखो ते कैसा आरो परिचय जे सिनि समर बा गोबां मा जागा जों नायखानाय गोबां मा जागा सुबाय दङ अमहायके दिनैबो ब जागायाव बनिजोंनो जोंनो थांना होनो खोनाबाय बनिजोंनो बिनि जे चुक्तै बबो जागायाव सिनि दानखायो बनां कुइला परिचय बेदले बनि बागै आं अबनो फैनाय जे मानसा सुबामु नरक खाबाय सुबादे ताइबो मान खांखाय ताइबो बिपद खांखाय बा नेक्स्ट नों ताइबो सामु नांखांखाय जों नरकनो जे मानसा सुबानाय बनि बिसिंतै जों गोबां मान खानाखा जे असराय रकने भबिष्यत असराय रकने भबिष्यत तामु खायनो होनै बोसोर जरा गोबां बर'थ' कग्रलायखा बोसोर जरा नरक गार्जेन मै कल खालायनाय जों अबो फाइमेन नरक यासुइ कल खालायनाय बनि बागै जे मानसा एस एन पार्टी आईपीएफ नि एजीएस नै हेके आंगरनि बीएससी चेयरमैन नै कुमलो रगा गवर्नमेंट स्कूल दङ जुदि मानजा हंगे आरो रकखौनो जों बिसोर जत्तै दाइ माने हेल्प खायमाना हाबाहाय जों नायलायनाय बनि भबिष्यत कुनु दिनो हामिया थांथों गाहामै थांथों अरनि बिसिङाव आं दिनै अरन कयने बिनि अर बिनि मामा सं
비니 추스 정 약간 방동문이 바로 미신 뛰고 제가 뭐라 헬 크면은 너라 자몽어 태바나 거의 뭐라니 법이 셔도 자몽어 거의 너라 그냥 거기서 어버 뭐라 갖고 와봐 갖고 한번 쇼는 하는 하는 마가는 만 하는 하는 딱 키비자리 피하고 어버 봉니 법이 셔 봉니 티는 거 얼어 거들나 탄거니 봉니 자몽어 태바 잡은 거에 방농이 또 거기서 안 기세 pak samne skna kambay japat ti probashina hakachin mukung barana Mong place ang college diploma Satong ready. Ang kisek kasal. Kisek kasal.